खुलुमबाय आंनि बडलेण्ड आइजो इउट्यूब चेनेल नागिरै नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव मागो दमासिनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बडलेण्ड आइजोआ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो दिनै मागो दमासिनि मोजाङै दङ। दिनै नोंथांमोना जायहा गामि गफायाव दङ दिनै गासैबो खुसि, गासैबो रंजादों। हेपि मागो फेसबुक व्हाट्सएप गासैयावबो हेपि मागो। नाथाय नै आं बडलेण्ड आइजोआ गुबुनाव खामानि मावनो थानानै दिनै मागोआ बोरै बे बोसोरनि मागोआव सोर बेसेबां रंजादों, जोंनि बिमाया बेसेबां रंजादों, जोंनि गामिनि सुबुङा बेसेबां रंजादों आं दिनै जेबो मिथिया। नाथाय जाखिनि आं दिनै फेसबुक व्हाट्सएप मिडिया दिनै नुगासिनो हेपि मागो बुंहरगासिनो आंनि लोगोफोरा हेपि मागो। नाथाय आं दिनै अबाव मागो, फिथाखौ बेसेबां सावदों, सोर बेसेबां फिथा जादों जेबो मिथिया। मा एन्थाब फिथा, थावनि फिथा गासैबो मालाय सौबाय, सौनानै दिनै सावबाय, सावनानै दिनै जाबाय, पार्टी खालामबाय, रंजाबाय। बोसोरनि दिनै खेबसे मागोआव गासैबो रंजा खुसि। नाथाय आं बडलेण्ड आइजोआ दिनै गुबुनाव थानानै गुबुन जायगायाव खामानि मावनो थानानै दिनै मागोखौनो आं बावनानै दंमोन। बेनि थाखायनो रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं निमाहा बियो। आं मागोखौ बावनानै दंमोन। फिथा सावनाया माला, भेलागुर सावनाया माला आं बावनानै दंमोन। बेखौनो आं दुखु मोनदों। बेखौनो आं नोंथांमोननो दिनै बे आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो होननानै दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दिनै गावनि न'खरनिफ्राय गुबुनाव बिहामजो जाहैनानै गावनि फिसाय गथ' गथाय लानानै दिनै बिमा बिफाखौ खुलुमनो फैगोन मागोआव। बिहामजोआ बिखुनजोखौ खुलुमगोन, गावनि फिसालाया बिमाखौ खुलुमगोन, गेदेर उन्दै मान खालामगोन। रंजा खुसि गासैबो गेजेराव अर बुन्था लानानै अर सायनानै गोजां बोथोरनि बे गुसु सुदेम बोथोराव गुदुं फिथा जागोन। नाथाय आं बडलेण्ड आइजोआ हारसिं मा खालामनो, जोंबायदि गोरिबा गुबुनाव खामानि मावनो थायोबा सोर जोंनो सुटि होगोन, सोर जोंनि आंगोनि मोजां मोननाय मागोखौ सोर बुजिगोन, बिदि जायो लोगोफोर। बेनिखायनो आं दिनै दुखु मोनदों। न'आव थानायमोनब्ला, गामियाव थानायमोनबा बै आब'मोननियाव फिथा जाहैगौमोन, बै बाजैमोनाव बाजैखौ एदावनानै फिथा जाहैगौमोन, बिदि जायो लोगोफोर। नाथाय आं दिनै हारसिं मा खालामनो, गावनि पार्सनेलि गावनि न'खरनि खोथाखौ दिनै गोसोखांहरदों। थांनाय बोसोराव आं माबोरै फिथा सावदोंमोन, बिदि जायो लोगोफोर। बेनिखायनो आं गोबां दुखु मोनदों। दिनै मागोबो बावना दंमोन। फिथा देनाया, फिथा सौनाया मालामोन बेखौबो आं बावनानै दंमोन। नाथाय मा खालामनो, बाहेरायाव दं। थेवबो आंनि गोसोजों आङो गोजोन गाहाम मागो, बे बोसोरनि मागो दमासिया गासै जोंनि बर' हारिनिनो मोजाङै थांथों होननानै आं आसा खालामो। गावनि आंगोनि बर' फिसा गोजोन गाहाम मागोनि आंखौ गासैबो अनसायनाय बावहरदो। बेखिनिसै दिनैनि आंनि बुंनो गोनाङा। आरो गोरोन्थि बुंफ्लांदोंबा नोंथांमोना आंखौ गावनि आंगोनि बर' इउटुबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।